Peda. Na pai tiku pai. Tiku pai. Hayaव मानो दुगैदों नों? हा? फांखायाव फै. फांखायाव थानोसै तिku फांखायाव फै. ओरै फै नै. Tiku Peda tiku peda. हमजाबाय ना? मायाव थांदों नोंलाय? हेलौ एवरीवन, खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। दिनैनि ब्लगखौ जागायलांदिनि। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे आङो दिन्थिलांगोन। गोलाव दिन जालायबायमोन, साननैसो जाबायमोन माने भिडिअ लाबोनो हायैया। आङो दिनै फिन खेब भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे एसे गार्डेनाव दंफैयो नै। बे गार्डेनखौनो आङो एसे एक्सप्लर खालामनो लालायबाय आरोना। थौदो आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। गार्डेनाव नै भेनिला गार्डेन। जोङो बयबो मिथिनो मोनखायो भेनिलाया मा आबाद ना। गायजेननायनिफ्राय बेसेबां सम लायो। गायजेननायनिफ्राय बेसेबां सम लायो होननानै बुङोब्ला जोङो 3 बोसोरा लाखायो आरोना। 3 बोसोर नांगोन बिनिफ्रायसो बेबायदि ग्रथ लागोन आरोना नै। बियो 5 बोसोरसो जाबाथाय बिराद बरिया जाबाय। नैबे फैगोन बोसोराव थाइजोबखासिगोन आरोना। एबारावहाय थाइनाया एसेल'। आङो नोंथांमोननोबो दिन्थिखादोंमोन। फिथाइया नैबेनो लाइक माने बिन्स आरोना। बिनानो बिन। एखे एसेल'सो आलदा आरोना। नै फिथाइया बेबायदि थाइदों। जाबथु थायो माने नैबेयाव दङ नै। सिगाङावबो दिन्थिखादोंमोन आङो। बिराद बरियानो माबायदि थायो, थाइजेनबाय आरोना। जोङो बेखौहाय इन्टारनेटाव सार्च खालामनानै नायनो हायो भेनिलाया मा आबाद। बेखायनो आङो बांद्राय बुंनो सानाखै, बयबो मिथिखानाय आरो गोबाङा गायखानाय ना। नायदो नै बेबायदि ग्रथ लाजोब्बाय आरोना। साफा खालामना होनांगौ। हाग्राफोरा फुनानै होबाबो माने फैफिनबाय थायो। एसे साफा खालामनांगौ आरो दै थानाय जायगा नाङा दै। एसे गोजौ जायगा नांगौ, माने दै थानाङा आरोना। ग्रथ लाबोगासिनो नै बिथिं माने बेबायदि दंलाजोबो आरो नै वाटारप्रुफसो माने बिलाइआ। नायदो नै ग्रथ लागासिनो बरिया जाखाबाय आरोना। आंनियावहाय माने बारा बुरजा गैया। एसे 100नि सायाव दङ आरोना बेबायदि गायनाया। आरो सायावहाय बेबायदि ग्रिन नेट लागायनानै होनाय जादों आरोना, गोथां नेट। नायदो नै बिथिंबो बेयाव नारेंखल दुरुं मेरायनानै बेबायदि पाइपआव होनाय जादों नै। गोजौसिम फुरा बेयो माने मानबाय बोफिनगोन आरो बिथिंजाय ना। नायो जा बरिया मद' जाबोदों। दानिया फैलायदो एसे ड्रेगन फ्रुइट्सआव फैलायबाय आङो। भेनिलाखौ आं एसे दिन्थिबावगोन दसे उनावहाय। आङो दा नैबे ड्रेगन गार्डेनाव फैलायबाय। ड्रेगना दासिमबो एसे दंबावो माने जोबथ'वाखै आरोना। बेसे आङो सिगाङाव होबाय थानायखाय नैबे भिडिअखौ आरोबाव फिन खेब दिनै लानानै फैनाय जाबाय। आरो नोंथांमोननो आङो दिन्थिगोन दासिमावहाय बेसेबां फिथाइ दंबावो। आरो बिनिफ्राय आङो एसे नोंथांमोननो शेयार खालामनो लादों बेसेबां आर्निं खालामनो हाखो। आरो जोबाखै माने आरो दंबावो आरोना। थेवबो आङो एसे खिन्थालांगोन। नैबे फिथाइ दङ नै ड्रेगन फ्रुइट्स, आरो बियो बिबार जागोन। बारा गोलाव खालामा आङो, एसे थाबैनो फोजोबगोन। ड्रेगनफ्राबो माने दंसाबबावो, माने गोदान फैगासिनो नै। बेबायदिनोसै आरोना। नायदो नैबेयावबो नै बेबायदि रोदोमबोबाय थादों। दङ फिथाइ जा बरियानो बेबायदिनो दंलाबायो आरोना। नैबेहाय बिबार दङ मोनसे, आरो फिथाइफ्रा बिदिनो सिंथिं नै दंलाबायो। फिथाइया माने एबार एसे देरसाबदों आरोना नै। बिराद मोजां नुखायो। नै बेयाव मोनसे, बेयाव मोनसे, बेयाव मोनसे ना। नै फिथाइया बिथिंजाय बेयावबो नै बेबायदि रिदि रिदां थायलागासिनोसै आरो। दङ। आङो बांद्राय दिन्थिजोबनो हानाय नंला, गोलाव जायो माने भिडिअ'आहाय। फिथाइया माने फ्राय दंसाबबावो 10 केजिसो बेबायदिनो एबारावहाय नै ओंखारबावगोन आरोना। बोथोरा बारा मोजां नङा देग्लाय, बिनिखायनो एसे माने फिथाइखौ लाखिनो हायाखै। रोमोनानै सिरिलाङो, बांद्राय अखा हाबा नस्थ' जायो आरोना। मिथिखायो जोङो गोबांफ्रानो गायखानाय। आङो थेवबो बेबायदि भिडिअ'खौ आङो लाबोयो हिसाबै दिनै आरोबाव लाबोनाय जाबाय आरोना। बिदिब्ला
आङो एसे नोंथांमोननो शेयार खालामलांनो लादों। एबारावहाय माने बेबायदिनो बारा बुरजा नंखाया हिसाबै बेबायदि 20K सोनि सायाव एसे थांबाय आरोना 20,000सोनि सायावहाय बेबायदि मोननो हाबाय। थ' आं बेखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामबाय। दा बेबायदिनो खेबसे गायोब्लानो बियो मथा मथि 20 इयार्ससिम बे लास्टिं जाखायो ना। थ' दंफाङाहाय बेबायदिनो थाइबाय थागोन आरो। दानिया फैदो बिदिब्ला नोंथांमोननो आङो एसे भेनिलानि फुलि दिन्थिनो बिराद मोजां आङो आनलड खालामबाय। थ' जा मोजांखा आरोना। दा गायसावगासिनो मानसिफोराहाय बे मास मोनसे सिजोनावहाय गायनो हायो आरोना। थ' जा मोजांखा। दा आनलड खालामनानै दोनदों आरो माखासे बेबायदिनो थानायखिनिखौ माने फानजोब्बाय आरोना। थ' बिराद बरिया जोङो बे भेनिलाजोंबो आर्निं खालामनो हायो। आरो आङो बुंनो सानाखै मा जायो मा खालामो मार्केट मा। थ' मार्केटफोरा दङ बेवहाय जोङो जेबो टेनसन गैया मार्केटनि थाखाय। आरो इन्टारनेट जोङो सार्च खालामनानै नायनो हायो। गोबां गिदिर बेबायदिनो गार्डेनफोर मानसिफोरा सिगाङावनो खालामनानै दोनखानाय दङ आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आं गोलाव खालामनो सानाखै बे फुलिखौ दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबनो हागोन। नोंथांमोननो गोनांथि जायोब्ला लानो हायो आरोना। थ' गोलाव खालामनो सानाखै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।